खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बर'नि गेजेराव राजखान्थि बिथिङाव खौसे जागोन ना जाया बेखौ लानानै 25 नं बागानपारा बियाबनि बारग' MCLA फलेन्द्र बसुमतारिया माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंदों। थारैनो बर'नि मोननै गोख्रों राजखान्थियारि हानजा UPPL आरो BPF दोलोआ खौसे जानायनि लामायाव नामा? बेनि बागै बिथां बारग' MCLA फलेन्द्र बसुमतारिया बुङोदि फैगौ BTC बिसायख'थियाव जुदि मोन्नैबो राजखान्थि हानजाया ज' जायो अब्ला BTCआव सरकार बानायनो हागोना रोखा होनना बिथाङा बुङो। BPF आरो UPPL मोन्नैबो राजखान्थि हानजानि गेजेराव रायज्लायनो थाखाय BPF दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारि MLA रबिराम नार्जारी आरो UPPL दोलोनि राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी UG ब्रह्म बिथांमोना रायज्लायबाय थादों होनना बिथाङा बुङो। बे रायज्लायनाया बेसेबां गोदौसिम सहैखो बेनि बागै सम फैब्लासो मोनथिसिगोन होनना बिथां बारग' MCLA फलेन्द्र बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होयो। नेक्स्टआव दं धोरोमसुला बसुमतारि मुंनि 20 बोसोर बैसोनि सासे लाइमोना गोमानाय जाथाय जादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि हालामनि सोरांसुलि गामिनि थागिरि शुक्र बसुमतारिनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि धोरोमसुला बसुमतारिया थांनाय 20 आगस्तनिफ्राय गावनि खर'आ मोजां गैयैयाव बहाबा थांनानै गोमानानै दंहैयो होनना खौरां मोन्दों। गोबां जायगायाव नागिरनायावबो नाथाय जेबो रावनिबोफ्राय खौरां मोनैयाव नखरनि सोद्रोमाफोरा दुखुनि थासारियाव दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9365226471 आरो 8812853721 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों खोन्थाहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। नेक्स्टआव दं उदालगुरि जिल्लानि माजबाद बिधानसभा बियाबनि जिंगाबिल हालामनि फाग्ला दैमानि गोबां बोसोरनिफ्राय खुरखानायजों जिंगाबिल हालामनि लांदांपारा सुदेमफुरि आरो सिलिखागुरि गामिनि हा-हु गासैबो खुरखानायाव गोबां जेंनाजों भुगिनांगौ जानांदों। जायनि जाहोनाव फाग्ला दैमानि खुरखानायखौ होबथानो दरथामबो गामिनि रायजो राजाफोरा ज' जानानै अन्थाइनि बान्दो खोनानै खुरखानायखौ होबथानो नाजादों होनना दुखुथिया रायजोफोरा फोरमायो। बेनिखायनो रायजो राजाफोरा आथिखालनि BTR सोरखारखौ मददनि राहा खालामनायखौ जिंगाबिल हालामनि रायजो राजाफोरा लुबैदों। नेक्स्टआव दं मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दावहारु गारलाबाथा बिथांनि मैया 24थि थैनाय सानमोन। बिथां गारलाबाथा बसुमतारिनि मुसुखाखौ मैयानि हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होनाय जायो। रामफलबिल दखरा एबसुजों बानजायनायाव बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे MLA लरेन्स इस्लारि आरो ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनाबो मैयानि बिथां गारलाबाथा बसुमतारिनि फबनाय जायगा हाब्रुबारियाव नुजाथि होयो। बे हाबाफारियाव आलारि बाथि सावजेनो बिथांनिनो बिसि रतिमा बसुमतारिया आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथिनानै बिबार बावो। दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि होलांनाय बिहोमाफोरखौ इयुन जोलैनो मोनथिहोनायजों लोगोसे गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो रामफलबिल ओनसोलनि सिङाव थानाय सामथाइबारियाव थानाय मांखरसालियाव दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि 24थि रंसारि सान फालिनायजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेखेवना होनाय जायो। नेक्स्टआव दं 888 नं हाजिरापारा गुदि फरायसालिया BTRनि साबसिन गुदि फरायसालि बान्था मोननो हादों। थांनाय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालि BTR सोरखारा गुदि फरायसालि गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेर फरायसालिफोरनो BTRनि मादावनो साबसिन फरायसालि आरो फरायसालिमा सायख'नानै साबसिन बान्था होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो गुदि फरायसालि महरै साबसिन फरायसालि बान्थाखौ बाक्सा जिल्लानि जाला जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय 888 नं हाजिरापारा गुदि फरायसालिया मोननो हायो। बे फरायसालियाव गासै 73 जन फरायसाफोर दं आरो फोरोंगिरि महरै बे फरायसालियाव गासै 3 फोरोंगिरिफोर दं। गाहाय फोरोंगिरि महरै बिपिन चन्द्र बसुमतारि, लावदुम बर' आरो नीलिमा औवारी। 888 नं हाजिरापारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा BTRनि मादावनो साबसिन फरायसालि बान्था मोननायखौ गोजोननाय फोरमायो। गिबि गुणोत्सवआव A ग्रेड आरो बेनि नैथि बोसोरनि गुणोत्सवआव A+ ग्रेड मोननायखौ नोजोर होनानै साबसिन गुदि फरायसालि बान्थाखौ मोननो हादों होनना फोरमायो। नेक्स्टआव दं देबरगाव ब्लकआ कालुगाव सबायसार VCDC मावख'आव BTR सोरखारनि मददजों जिल्लानि मोनफ्रोमबो जायगायाव SOPD फान्डनिफ्राय फैनाय साइकेलखौ राननानै होदों। जाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो ना दाननानै दखान फालांगि खालामदों बैसोर सुबुंफोरनो साइकेलजों लोगोसे बरफ बाक्सु हरनाय जादों। बे साइकेल रानना होनाय हाबाफारियाव 30 नं क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लायो आरो फैबाय थानाय समाव बांसिन सुबुंफोर मोननो हानायनि सुबिदा खालामना होगोन होनना बिथाङा फोरमायो। नेक्स्टआव दं दिनै मिरु बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि 3थि बोसोरारि जथुम्माखौ चिरां जिल्लायाव दिनै 8 सेप्तेम्बराव खुंफुंनो थि खालामनाय जादों। बे हाबाफारिया फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायजेनगोन।
बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', EM रनजित बसुमतारी आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनजों लोगोसे खौरांगिरिनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि 3थि बोसोरारि जथुमायाव बाहागो लाफैनो थाखाय हांख्रायहरदों बानजाय आफादा। नेक्स्टआव दं हरिसिंगा ओनसोलनि जोलुर गेलेनो आरो नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। बे दाननि फैगौ 30 अक्ट'निफ्राय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' मुंख्लं सनानि काप जोलुर बादायलायनाय खुंफुंनो थांगासिनो दं। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा ओनसोलनि रबि कसारिनि स्टेडियामाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि जथाय मददजों हरिसिंगा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव खुंफुंबोबाय थानाय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' सनानि काप जोलुर बादायलायनाया देग्लाय 24 बोसोराव आगान होबाय। बे खुंगा 24थि जोलुर बादायलायनायखौ गुबुन गुबुन जोलुर बादायारि हानजाफोरनि गेजेराव खुंफुंनो थाखाय मैया हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'लियाव फैगौ सोलिफु दाननि 30 अक्ट'निफ्राय खुंफुंनो थि खालामनाय जायो। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरजों लोगोसे BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। बेनि अनगायैबो बिजनी जिल्ला UPPL आ BTR आव गेलेनाय बिथिंखौ आरोबाव जौगाखांहोनो थाखाय माखासे गेलेमुवारि बेसाद राननानै होदों होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमालु बाथौ थानसालिनि फोथाराव मैया दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा सांग्रांथियारि मेल खुङो। बे मेलाव गासै 6था बियाबजों जथायै खुंगा 7थि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा 7थि सांग्रांथि मेल खुंदों। बे हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि रिबिका उजिरजों लोगोसे बोसोनगिरि निजोरा बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय माइनाव बिथांमोना नुजाथियो। बे गौथुम माइनाव आफादा 7थि सांग्रांथि मेलनि गेजेरजों माइनाव आफाद जानानै समाज फोसाबनाय धोरोम सिबिनायाव लाइमोनफोरा माबादि जानांगौ बेनि सायाव गुवारै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होयो। नेक्स्टआव दं बांलादेशआव हिन्दुफोरखौ गाग्लोबनायनि बेरेखायै जलफाइगुरियाव बंग सेनानि धरना हाबाफारि जानानै थाङो। बंग सेनानि दैदेननायाव सिलिगुरिनि जलफाइगुरियाव जानाय बंग हाबाफारियाव मिरु बंग सेनानि आफादगिरि गुणधर दास, साहा बेंगल बंग सेनानि गाहाय नकुल दास, आसाम बंग सेनानि सेना गाहाय नारायण दास, कलिकतानिफ्राय फैनाय बंग सेनानि बुंथिगिरि बिमल माझी बिथांमोना बाहागो लानानै बांलादेशआव हिन्दुफोरखौ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गाग्लोबनाय जाथाय जागासिनो बांलादेशआव हिन्दुफोरखौ गाग्लोबनायनि सायाव रैखाथि होनांगौनि थाखाय भारत सरकार आरो UNOआ हेफाजाब खालामनांगौ होनना दाबि खालामो। सिलिगुरि जलफाइगुरियाव जानाय बंग सेनानि हाबाफारियाव कलकाता छत्तीसगढ़ खोला बंग जिल्ला कमिटि, आसामनिफ्राय कार्बि आंलं जिल्ला कमिटि आरो गुबुन गुबुन जिल्ला कमिटिनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।